द ताखौ तामनि बागै नोंसोरनो कबा का तामनि नों महायके तामनो फुंना मुगै नोंसोरनो रिं आं नकनो कगमा कारन हके ताइ हिंदी आन नकनि माने कक सारान सिगां कोन हामबाय मारिबो ककनि नकनि हके ताइ हिंदी आन बिहे मिया बन्द नाम थामने हके बन्द नाम थामने किफिलिया हके अबनि बिसिंति हके ताइ हिंदी जों सारिखौ त मनो जों नायबो नायखा यां खुज बखाय नायखा हके आं बुनि बुखौ खबर माखा आन सेराय हके ताइयो आनि नांफायनि बिहे ओमफ्राय बर' थालायमाने बर' सावतामा बासै जोंङो बेंगो थांसुगाना गाय बखाय सागातामा आंबो एलहाबाद थांगै आं रांके दागाना हिनै हे दामान परेखा तां हिनो थांसुगदि आं फाय दंगो हे आपन परेखा बर तेहा बर सगा बासै नि बजागा त हे नको आं फायगा नर फायसिदि हे आपन परेखा तैसां सोंसुगा बगनो आन ब्रिनोता आ बुंगोन ताबो बजागा हे आं फन खायमाने का ओ को दाउन तला फायगा आं सुर समन दाउन तला फायगा हिसाव गबन परेखा तैसा आन जेरै फायपेखा जेरै फाय परेखा तै सोंमोगा ओ मालगा सुजुआब थांसुबन फो हे तै कैसा तांगे हिंदी आसलानि खेतो आबो तांगासो सायमिया बनो माने तंगो सावरो हिनिबो हिंगाय तांगे हिंदी बनो बो फन खायमाने बिनिखाय माने रिं खायं दंगो रिंमा परेखा बानो सुजुआब पैसिका हे सुजुआब उंमान परेखा आं पारान बरो नंखा फायगारि फुना तामखा इको बिन फुन रम दियाब्ला आन दं बर रमनिया हे आं सोंगिनायखा इको जय संरंता चिन पारानि आबो आनि माम दमन इको बसला नबो बहनि इको रिं खाय दंगो इको बर सरम दियाब्ला लका बिन बो सुजुआब खायरि रिका इको सुजुआब खायमा परेखा बिन सिमरा हेता तैसा आं इको सिनर बखनाय रैसि गरन बिन बुमु हिगाय बनो बो खायरि माने बिन बो हायना हाय सुजुआब खायसि बेगा सा इको अब आथे केतो इंया बर देशका बनो आनि नुखुंगो फायना फायतं आं बनो कोनो माने निनि ओ अंको या आकान बसाबति तो तंगो आंबो बसाबति बरि खेतलां खानि हांको तब रां दिन माने मजे खाय आं गारि फानसाल चाइ तंगो हिगो सामान बिसिंति इंगा तांगे हिनान आं गांगार थांगे चाम याको केबनाय ने करिं थां हिगो ओबन बिसिंति इंगा तांगे नांसे आरो खमयो पटन थानांगो मदि खाय नंगा आं मदि सामलिनाय हेनो जेरै खरबसने नि खरबस सारनि आं से रंगाय मांनाय खरंनि मासाको गाय देबा सिरि देबरमा मासा गाय लामको देबरमा गानि बरि बुंदो सायमाना सुमिका देबरमा नतागो सलाबाय माने बुइजो तो पारानि सावो तां बडा बडा ए पकनो जों मदि खाय मुखा मदि सगाय बरा बके सावो हिगाबो नां मते केसे बुखाव ताम हाइन थांगा কোন জায়গা রাংক্লাঙ্গে দে বড় খানমানি বলতো কোন জায়গা থানাनै फादारखौ थानानै दे खार आपडेट दे आगे रको सासाय तो मखनाव आथै आबो तो बय थानानै हिनै माने आबो कोन सामा यात्र हिन साय थानां ताना आगे बन्दनि रां त्रांगे न ताबो खारजाथा 80000 हिगाबन बिसिंगो गतगा नेट मरां तो 12 तंगसो तो सायबे तो 14000 का आगे तंगमानि हिगाबो लांगै थांगा केसला नांग बसगाबो तो आं सायमिया हिगा प्राय दिसिंगे फनो आगे बसामा तंगो आनि तिरना खा मुसुगा तो ने हिगाबो फानो तंगमानि बिन जागो मुदि रमदि तब 1,25,30 तो फनों मानो 25 फनों मानता हिंगा बतलांगै बर थांगा हिंगा थामान परे खेत तब बर थांगा बर साखा आं तै नुग्लिया बंनो हिंगा बंनो तां तब कबगो बुदे साखा बनो नको फाइनां थौ गान बो सामा दं बर बारबि हास म तो थाइने बुं के सगरे थाइने बुं म जागने बुं सगरे कामिने बुं मर सगरे कामिने बुं खाय 75 पारा बतलेना हामबाय तंथौ बनो माने हना खायतं आन मोबाइल नम्बर दङ जागा आरो मोबाइल नङा आं कन्ट्राक्ट खायतं